जेने दिनै जे बांला 1431 मायथाइनि बैसाग दाननि 1 अक्ट'खौ जोङो फालिनाया मानि साफ्रोमबो जोंनि जिउ खांलांनायाव जोंनि न'खर संसाराव गथ' गथायनि आरो इयुननि थाखाय जोङो गोदान बोसोरखौ गोथार गोसोजों फालिनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि देहायाव जेबो जाहाथे जाया मानो जों बेखौ साननानै नैबे गोदान बोसोरखौ गोथार गोसोयै जोङो लैहोर लैहोर गोथार मन्दिराव फैनानै जैग'नि गेजेरजों जोङो गाबख' बिखौ खालामनानै लानाय जायो। बिनि थाखायनो जोङो आरो फालिलांबाय थागोन जोंनि ब्रह्म धोरोमखौ आरो जोङो गुरुदेब कालिचरना गोदो जे धोरोमखौ जोंनो गथायलांदों जे नितिजों जोङो थांनांगौ जोङो बे नितिखौनो जिउ जोबजासे फालिलांबाय थागोन आरो खुनु मथेबो जोङो आफा गुरुदेब कालिचरननि अनगा गुबुन बिथिंजों गुबुन नेमखान्थिजों जों थांनाय नङा। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनो। औ आं बे गामिनिनो पुर'हित मानो आंनि पुर'हित जानायनि सोमोन्दैबो आं बुंनो लुबैयो जाहाथे आंनि पुर'हित जानाया जेरै दिनैसिम 4 बोसोरनि बारगासिनो दङ। बे बानुगाव धोरोम आफादनिफ्रायनो आं सासे सायख'जानाय पुर'हित जानानै दङ। जाबाबो जायाबाबो पुर'हितनि आंखाल जानायाव ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय पुर'हित नांगौ होननानै सायख'नायाव आं दिनै आफा इसोरनि हांख्रायनानै गोसो गोरबोजों नाजासोमनानै हायाब्लाबो एसे रोंगौथिखौ लानानै आङो दिनै आइ आफानि हांख्रायनाय सिबिनाय आंनि नेम निथिखौ लानानै आङो दिनै जैग'नि खर्मखौ मावलांनो हानायनि थाखाय आं गोहोखौ मोनदों। आफा गुरुदेबा गोदोहाय जे लेखाजोंनो गावनि धोरोमखौ दैदेनलांदोंमोन बे धोरोमखौनो आंबो आफा गुरुदेब कालिचरना जेजों होलांदों बे नेमखान्थिजोंनो आंबो होलांगासिनो। सरखारनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोनाखैबो होननो हायाखै बा मोनदोंबो होननो हायाखै। माने जोङो एसे जोंनि धोरोम आफादनिफ्रायनो जोङो जाखिनि खस्थ' खालामनानै जोङो धोरोमखौ बोखांनो धोरोमखौ दैदेनलांनो धोरोमखौ अराय फोथांलांनो होननानै जोङो गोदोनिफ्रायनो मोनसे आफाद दानानै जोङो रांखावरि माबा मोनसे खालामनानै जोङो बुथुमबोदों। बे बुथुमबोनाय राङानो दिनैसिम जोंनाव गोबां जानानै दङ। बेनि थाखायनो जोङो साबसिननिफ्राय हामसिन जोङो जोंनि मन्दिर बा जोंनि धोरोमखौ जौगाहोनो थाखाय जोङो बानुगाव गामिनि ब्रह्म धोरोम आफादा हास्थायगासिनो नाजागासिनो आरो मावलांबाय थागोन नाजालांबाय थागोन। बयखौबो जोङो खौसेयै ब्रह्म धोरोमावनो नांथाबनो थाखाय जों बयखौबो खावलायगोन। बेखिनिखौनो आं बुङो। बानुगाव गामिनि सासे ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै आङो बेखौल' बुंनो सानदों माने जोंनि बे बानुगाव ब्रह्म धोरोम आफादा बोसोरे बोसोरे जोङो बोसोर गोदानाव बेबादिनो गथ' गथाय बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयखौबो ज' लाबोनानै जोङो बोसोर गोदाननि जयग'खौ होयो आरो देग्लायबो नै जोङो दिनैनि बे 1 अक्ट' बैसागखौ जोबोद रंगिना संगिना आरो गाजा गोमजा आब्रुथि गोनाङै जोङो खुंफुंगासिनो दङ। इयुनावबो जों बेबायदि खुंलांबाय थागोन। जोंनि ब्रह्म धोरोमा ओरैबायदि मोनसे गोरलै आरो माने श्रेष्ठ धर्म जोङो रावखौबो मुगैया निन्दाबो खालामा। जों बयजोंबो मिलि जुलि थानो लुबैयो। ओमफ्राय बेराफारसे जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जिनाखि निति आदर्श बेफोरखौ जोङो फालिबोगासिनो दङ गोदोनिफ्रायनो आरो फालिलांबाय थागोन। जोङो खुनु दस्रानि माबाखौ जों गनायनाय नङा। आरो नैबे वालनि सोमोन्दै जोङो देग्लायहाय जोङो सरकारनिफ्राय सेंसन मोनदों 2.5 लाख एमाउन्टनि। बेखौ जोंनि गामिनिनो मानगोनां MLA रबिराम सारा जोंनो जोंनि माबाखौ नुनानै उसुबिदाखौ नुनानै बियो बानायनानै हरदों। दा जोङो वालखौ मोजाङैनो लुफुंनो हाबाय आरो इयुनाव
साबसिननिफ्राय हामसिन जोङो जोंनि बे मन्दिरखौ जों खालामलांबाय थागोन। जोंहा जथेस्थ' जोंहा फान्डबो दंखायो। गोदोनिफ्राय जोङो बिराद खस्थ' खालामनानै फेहेरै फेहेरै जों मन्दिरबो लुदों, जिरायसालिबो लुदों। खालिबोल' नैबे वालाल' सरकारनिफ्राय मोननाय अनसुंथाइ। गासैबो नुनाय मानि जोङो जोंनि खस्थ' खालामनानै खामायनाय रांजोंनो जों बेखौ लुजोबदों।